बे समावहाय आङो जोंनि कुसुगाव समस्थिनि साफ्रोमबो दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोननिसिम बेलासिनि गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। दिनैहाय डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनि निर्देश बायदियै जोंहा मोनसे हाबाफारि दंमोन। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि कुसुगाव ब्लक कमिटिनि मानगोनां जोंनि आफादगिरि जाय बिथाङा दिनै गावनि बिबानखौ एंगारनानै थांबाय। दा बिथांनि माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथाङा बिबाननिफ्राय ओंखारनानै थाथ'दोंमोन। दा बेनि जायगाखौ सुफुंनो थाखाय सासे आफादगिरि जे जोंनि कुसुगाव ब्लकखौ सालायनो थाखाय नांगौ जानायलाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय आंखौनो आफादगिरि सायख'नानै बिथांमोना दैथायहरबाय। आरो बे दिनैनि हाबाफारियानो जाहैबाय एपइन्टमेन्ट गथायनाय आजावनाय आरो बिबान होनाय आजावनाय। दा दिनै बे हाबाफारिया जोबफुंनानै थांबाय। आसा खालामो फैबाय थानाय समावहाय आङो जाहाथे कुसुगाव समस्थिनि UPPL दोलोनि रायजो राजानि थाखाय आरो जोंनि वार्कारफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो हागोन होननानै आरो बेखौनो बुंनो सानदों आङो। दलखौथ' हारसिङै सालायनो हाया। कमिटिया बिभिन्न मेम्बार्सफोरखौ लानानैसो मोनसे कमिटि जायो। आरो बेखौनो बुंगोन जोङो कुसुगाव ब्लकनि कमिटिनि मोनफ्रोमबो सेलनि दैदेनगिरि बिथांमोनजों जों ज'यैनो जे फैबाय थानाय जे बिसायख'थि जोंहा MLA बिसायख'थि दङ। बे बिसायख'थियाव जोङो दिनैनि थारिखआव जों बुंगोन गोख्रोङै जोंबो UPPL दोलो हिसाबै कुसुगाव ब्लक हिसाबै जोंबो बाहागो लानो थाखाय थियारि जादों। गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा बेनो बे इट्ट' बर' आरो जोंहा मफिदुल दङ। बिथांमोनखौ सोलायनाय जायाखै। जोंहा खालि आफादगिरिखौ सोलायनाय जादों आरो लेङाइ आफादगिरिखौ सोलायनाय जादों।